सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेबो जाला, NIT उदालगुरियाव जे मोनसे बिदोंमोन बेबो जालिया होननानै जोङो थांनाय 3 थारिखनि आलोचनानिफ्राय जे उदालगुरियाव स्पर्टस अथरिटि अफ इन्डिया दानांगौमोन, सेकेन्ड टाइम नर्थ इस्टआव जाला जाहैबाय। National sports university academy at Udalguri बेबो जालिया। दा रेलवेनि दाबा बानायनायनि कारखाना बानायनाय खोथा दंमोन। जोंनि मानसिफ्रा मानो मिसलिड जायो, मानो मिसलिड जायो? प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जा खिफियो बे मथेजोंनो थांजोबनो सानबाय। जोंनि एनिथिं एनजे इउटुबार बिथांखौ आं बरायबाय। दिनै जोंनि ट्राइबेल बा बर'नि फैगौ इलेक्सनाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंनांगौ होननानै आं सानदों। दा जोंनि रायजोफोरखौ जों नुनो मोनदों गोबां मानसिफ्रा दा बयबो गावबा गाव बेक्ति सार्थ, बेक्ति लाबा लाबखौ नायनानै गुबुन गुबुन पार्टियाव हाबलाबायनायखौ जों नुदों। बिसेसखि बिजेपियाव गोबां हारसा बर'आ हाबदों। नाथाय आं बेखौ बुंनो लुबैदों जे बिजेपिया जाहैदों मोनसे नेसनेल पार्टि आरो दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रुलिं पार्टि। नेसनेल मोनसे पार्टिया जेब्लाबो हादोरनि इसुखौसो बिसोरो प्रायरिटि होयो। दा ओंखायनो नेसनेल पार्टिया मालाबाबो जोंनि फिसा फिसा जाथि जनगस्थिनि फिसा फिसा समाजनि जे बेसिक जेनाखि प्रब्लेम जेंना बेखौ बिसोरो सुस्रांनो मालाबाबो बिस्रा टाइम गैया, साननोबो समय गैया। नंखायनो जोंनि रायजो राजाया बेखायनो नेसनेल पार्टिखौ बाद होनानै जेब्लाबो रिजिनेल पार्टिखौ सापर्ट होनाय, जेथोफोरखौ सुस्रांनायनि राहा लामा लानाया गाहाम। खारन नेसनेल पार्टिया बिराद मोनसे गिदिर नेसन वाइड, बिथांमोननि इसुआ आलादा, समस्या आलादा। जेब्लाबो बिसोरो देशनि खोथाखौसो सानगोन। दा दिनै बिजेपियाव हाबनानै जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा दिनै बिपिएफनिफ्राय बिजेपियाव हाबनानै बिथाङा हेमन्त बिश्व शर्मानि अन्नायाव दिनै आसाम एसेमब्लिनि बिथाङा स्पिकार। नोंथांमोनहा रुजुनानै नाय, बिथाङा बिजेपियाव हाबनायनि आगोल जेला हाग्रामा महिलारिया बिथांखौ माने आसामनिफ्राय रायजो सभायाव दैथायहरनो हादोंमोन। रायजो सभानि एमपि जानाय समाव बिथाङा नेसनेल पार्टि नङामोन, रिजिनेल पार्टि बिपिएफआवनो दंमोन। बिथाङा बर' हारिनि थाखाय पार्लामेन्ट बादियाव आपार हाउसनि सेसनाव बिथाङा बर' हारिनि ट्राइबेलनि नर्थ इस्टनि बाथ्रा गोबां बुंदोंमोन। नाथाय नोंथांमोनहा दिनै नायदो, बिथाङा बिजेपियाव हाबनाय लोगो लोगो दिनै बिजेपिनि खोथानि बादै फंसेबो बियो गावनि बर' हारिनि ट्राइबेलनि खोथा बिथाङा बुंनो हाया, माने दिनै बिनि खुगायानो बन्द' जाबाय। होमब्ला बिथाङा दिनै बुंनो नागिरो नामा जे आं बिजेपियाव थानानैनो बर'खौ अनसायगोन? अनसायनो हादों नामा? दिनै बिथाङा बर'नि सोमोन्दै माबा इसुनि सायाव बुंनो हादों नामा? एलायन्स गभर्नमेन्ट, बे एलायन्स जानाय लोगो लोगो दा इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स जानाय लोगो लोगो इउपिपिएलनि गासिबो सिद्धान्तआ बिजेपिनि सिद्धान्त मथेसो थांगासिनो दङ। एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोनहा नायदो, दाखालि बावैसो आगोल जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै मेल मिटिङाव प्रमद बर' बिथाङा लेक्सार होनायाव बुंदोंमोन जे जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटखौ एमपिनि थाखाय जोङो थाबैनो डिक्लेयार होसिगोन। ओरैबायदि केन्डिडेटखौ होनाय जागोन जाय केन्डिडेटफ्रानाखि कनस्टिटिउसनखौ खुगा बिजौआव माने रेबें रेबें फैयो, जाय मानसिया कनस्टिटिउसनखौ गोरलैयैनो मखस्थ' बुंजोबनो हायो बेबायदि मानसिखौ होगोन होननानै बुंदोंमोन। दा बेवहाय जोङो सानै मानसिखौ अब्ला मोनगोनखौ जों सानदोंमोन आरो गुनुक थानाक खोनादोंमोनबो। बेल्ल' खार्जि आरो राजु नार्जारि बिथां सानैया जिहेतुके कनस्टिटिउसननि एक्सपार्ट बा बिथांमोनहा स्टाडि दं, क्वालिफाइड मानसि, बिथांमोनखौ जों मोनगोन सानदोंमोन। दा बे रायजो राजायाबो गोबाङानो राजु नार्जारि आरो बेल्ल' खार्जि सानैनि बिथोराव सासे जागोन होनदोंमोन। खिन्थु जोबनायाव मा जादों? जोबनायाव जोङो नुबाय हेमन्त बिश्व शर्मानि पुसिङाव बिथां जयन्त बसुमतारीखौ केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार होनो बाध्य जाबाय। बे जयन्त बसुमतारीया एमपि केन्डिडेट जानायनि गुदियावनो दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा। मानो होननानै बुङोबा बिथांनाव मोनसे प्लेनिं दं, खारन बे जिहेतुके एन्टि बर' एन्टि ट्राइबेल, जे स्ट्रं मानसिखौ एक्सपार्ट मानसिखौ एमपिआव दैथायहरोब्ला पार्लियामेन्टआव थांनानै बर'फोरनि इसुखौ माने बुंहैगोन, हख्रावहैगोन, जाहाथे बे बन्द' जायो। बेनि थाखाय हिमन्त बिश्वआ प्लेनिं दंखायो। ओरैबायदि मानसिखौ हरगोन जाय मानसिया 5 बोसोराव फंसेबो पार्लियामेन्टआव खोथा बुङा। थिग बेखौ नागिरनानै मोनबाय जे जयन्त बसुमतारी बिथांखौ माने हरनायानो थिग जागोन होननानै बिथाङा चयस खालामबाय। थिग बेबादिनो नायदो, बिजेपिजों एलायन्स जानानै हटेल दिल्लीयाव बार्गेन खालामलायनानै बिथांमोनहा इन्टारनेल एरेन्जमेन्ट आन्डारस्टेन्डिं खालामनानै जे बिटिआर सरकारखौ दाबाय, बिटिसि काउन्सिल गभखौ दाबाय। दिनै नुबाय हिमन्त बिश्व शर्मानि अननायावसो बेखौ मोनदों। बे मोनामोन, मेजरिटि उइनार हिसाबै हाग्रामानि बिपिएफआसो बे सरकारखौ दानांगौमोन। बेनिखायनो हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'खौ जे नोंखौ आङो CEM खालामगोन, नाथाय नोङो आंनि खोथा मथे सोलिजोबनांगोन, बेबादि बुंनायाव प्रमद बर' बिथाङा गावनि माबाखौ CEM पदखौ लाखिनो थाखाय जे हिमन्त बिश्व शर्माखौ हयथ' बिथाङा खोथा होनांबाय, আপুনি जि करे মই সেইটোৱে मानिब, नोंथाङा जा बुंगोन आं बेजोंनो बिदिजोंनो सालायगोन बिटिसि सरकारखौ। बिजेपिनि अबस्थाया बिराद गाज्रि। बिजेपिनि जेनाखि आदर्श निति, बिथांमोनहा बुङो करापसनखौ जिर' टलारेन्स, करापसन बा घटालाखौ प्रसय होआ। नाथाय बिथांमोननि आखलखौ नायदो, सायाव मोनसे बुङो सिङाव मोनसे। दिनै अरबिन्द केजरिवालखौ जौनि मेटारावहाय साराब घटालायावहाय दिनै जेलाव सोबाय चिफ मिनिस्टारखौ। हिमन्त सरेनखौबो बेबादि माबा मोनसे खार'नाव जेलाव सोबाय। सानै चिफ मिनिस्टार अपजिसननि सानै चिफ मिनिस्टारखौ बिजेपिया दिनै जेलाव सोबाय। बिसेसकै मदिया हेमन्त सरेन झारखण्डनि आरो अरबिन्द केजरिवाल दिल्ली इउनियन टेरिटरिनि। दिनै मोनसेबो सबुत गैया, प्रमान गैया बिसोर घटाला खालामदों होननानै। दा जोंनि गोबां भारतनि निउज एजेन्सिफ्रा बुंदों जे इलेक्टरेल बन्डआ बयनिख्रुइ देरसिन घटाला आरो बे घटालानि बिथोराव बांसिन घटाला खालामदों होनबा बिजेपिया। इदिनि दारै कम्पानि मालिकफोरखौ सिगिदों, कम्पानि मालिकफोरा गिनानै बायद'आव बिजेपिनो इलेक्टरेल बन्ड बायनानै इलेक्टरेल बन्डनि थ्रुयै डनेसन होनो गोनां जादों। दा इलेक्टरेल बन्डनि नियमा ओरैबायदिमोन जे टटेल बेनिफिटनि बिथांमोनहा 10%ल' दान होनो हायो। खिन्थु ओरैबायदि ओंखारबाय दिनै स्टेट बेंकनि बे जेनाखि इलेक्टरेल बन्डनि स्टेटमेन्टआव जाय जाय कम्पानिया लसै सोलिदों बिसोरबो 10 कौटि, 20 कौटि, 30 कौटि, 40 कौटि, 50 कौटि बिजेपिनो दान होदों। आरो बे दानखौ मानो होनांगौ? बिथांमोना इडि सिबिआइनि दारै प्रेसार क्रियेट खालामै खालामै बे डनेसनखौ लादों। अब्ला जों नुनो मोनबाय दिनै इलेक्टरेल बन्डनि दारै बिजेपियानो हायेस्ट डनेसन लाग्रा आरो बे हायेस्ट डनेसन लानायजों बिसोरो सारा भारतनि अपजिसननि MLA मन्त्रिफोरखौ बायनानै गावसोरनाव सोजोबनाय आरो सारा भारतखौ दिनै माबानाय गावसोरनि आन्दाराव दोननाय। दा बे हिसाबै बिजेपिया माने नुयोब्ला दा बिथांमोननि एक्टिभिटिसखौ डिक्टेटरशिप टाइप तानाशाही बादिसो जोङो नुनो मोनो। दा जोंनि बर' लिडार्सफ्रा दा बुंनो थांब्ला सकल बर' लिडार्स, बुंनो थांब्ला एबसुनि लिडार्स, UPPLनि लिडार्स बिथांमोनहा थांनाय 2020नि 27 जानुवारि खालि जे BTR accord जादोंमोन, बे BTR एकर्डखौ लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट BJP सरकारा नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोनहा बिराद गिदिर जिनिस होबाय। BTR Bodoland territorial reason बिराद गिदिर होननानै बिथांमोनहा ओरैबायदि गोजोननाय फोरमायदों। गावसोरखौनो अमित शाहनि बिदा फंबाय न'खरनि बादि, मदिनि न'खरनि बादि बिथांमोनहा साननानै लादोंमोन। नाथाय नुबाय जेब्लानाखि BTR एकर्डखौ जोङो सिङाव फरायनानै नायबाय, जोङो बेवहाय नुबाय BTCआव मोनखानाय गोबां सिक्स सेडुलनि पावार एन्ड फांसन बेवहाय गैया जाबाय। अब्लाबो बिथांमोनहा बेखौ बुजियालासे गावसोर सुक्ति खालामनायखाय बेखौनो बिराद गिदिर आरो बिराद मोजां होननानै लाबाय, हांगार फिथरखौनो सना होननानै बिथांमोनहा लाबाय। दा बेवहाय जों नुनो मोनदों एकर्ड जाखांनानै जेला इलेक्सन जाबाय, इलेक्सन जाखांनायनि उनाव जे गभर्नमेन्ट दाबाय, गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्रायनो जोंनि जेनाखि बिजेपि गभर्नमेन्ट, एलायन्स गभर्नमेन्ट, दा बे बिजेपि गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारखौ, बिटिसि सरकारखौ थगायबोगासिनो दङ आरो जोंनि एकर्ड सुक्ति सहिखारि बिथांमोनखौ थगायबोगासिनो दङ। दिपेन बर' बिथाङाथ' गावखौनो गाव ओरैबायदि सानबाय, जोङो सुक्ति खालामग्रा, जोङो गभर्नमेन्टनि मानसि, जों गभर्नमेन्टखौ चिफ माने हम मिनिस्टारखौ गोसो जायोबा फनजों बुंहरबानो जायो, जोंना दरखास्थ' होब्लानो जायो, थांनानै रायलायबानो जायो, जों माने गभर्नमेन्टनि मानसि, जों रुलिं पार्टिनि मानसि, जोङो बेबादि नुयो। जोंनि एबसुनि माखासे दङ दैदेनगिरि, नामखौ बुंला आङो, बिसोरबो गावसोरखौनो पियर गभर्नमेन्टनि मानसि होननानै बिथांमोनहा खुब देरगानानै सोलिनाय खोथा बाथ्रा बुंनाय, जे गावसोर सरकारनि मानसि, जोंखौ जेबो खालामनो हाया, बिदि बुंनायखौ नुयो। नाथाय जों नुबाय बिटिआर एकर्डनि मेइन दफाफ्रावथ' बिटिसिनि सिक्स सिडुलनि पावारा जोबखाबाय। बिनि उनावहाय माखासे डेभेलपमेन्टेल खामानिनि सायाव माखासे दफाफोर दंमोन, एडिसनेल माने क्लसफोर। बे क्लसफोरनि भितराव जेरै दंमोन उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि, दा बेखौ गोबां जे दाबि दाबामोन बिथांमोननि, जेरै Indira Gandhi national tribal university बेफोरबायदि गायसननायनि एकर्डआव बिटिआर एकर्डआव दंमोन। नाथाय बेखौ दा थांनाय 3 जानुवारि 2024 दिल्लीयाव रायलायहैनायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे रिप्रेजेन्टेटिभ्स, दा बिथांमोनहा बुंबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमायाव जे गायसननांगौ दंमोन बेबो जाला, मानोना अलरेडि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया दंखायो, बे धरननि जाहैबाय। थिग बेबादिनो Indira Gandhi national tribal university बेबो जाला जाहैबाय, माने अलरेडि बेबादि रिजनेल सेन्टारा मणिपुराव 2009आवनो गायसननाय दंखायो। दा बे हिसाबै आरो सेकेन्ड टाइम माने नर्थ इस्टआव ओरै होजाला। दा बे हिसाबै इन्दिरा गान्धी नेसनेल इउनिभारसिटि जेनाखि बानायदोंमोन बियो माबायावमोन जाला, उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेबो जाला होननानै थांनाय जानुवारि 3 थारिख खालि बे जिनिसा डिसकासनाव ओंखारबाय, गभर्नमेन्ट थरनिफ्राय बेखौ नाखस खालामबाय। थिग बेबादिनो एनआइटिया सिलचराव कासाराव दंखायो, कासारनि सिलचराव। दा एनआइटिबो मोनसे बिटिआर एकर्ड सुक्ति हिसाबै माने मोननांगौमोन उदालगुरियाव। दा बे एनआइटिखौबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बुंनाय जाहैबाय जे बेबादि एनआइटिया अलरेडि कासाराव सिलचराव दंखायो आरो मोननै मोनसे स्टेटआव बेबादि मोननै एनआइटि होनायनि माने गभर्नमेन्टआ प्रेजेन्टआव जेबो पलिसि गैया। दा बे हिसाबै बे एनआइटि उदालगुरियाव जे मोनसे बिदोंमोन बेबो जालिया होननानै जोङो थांनाय 3 थारिखनि आलसनानिफ्राय जों बेखौ मिथिनो मोनबाय। थिग बेबादिनो फैदो department of health and family वेलफेयाराव माने medical science at Rowmari Chirang annexure 2 MOS नि 2020आव बे दंमोन। चिराङाव जे रौमारियाव मेडिकेल साइन्स गायसननांगौमोन, नाथाय बेखौबो होनबाय जे अलरेडि बियो साइन्स बे regional institute of medical science जे इम्फलाव अलरेडि दंखायो, मणिपुरनि इम्फलाव। दा बे नर्थ इस्ट रिजियनाव बे मोनसेयानो थैयो, बिनि थाखाय बिनि बारगा आरो all India institute of medical science गुवाहाटीयाव दंखायो। दा बे हिसाबै बेवहाय बिटिसिआव खालामबावनांगौनि दरखार गैला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभफ्रा बे बाथ्राखौ डिनाय खालामबाय, जानाय नंला। अब्ला नुदो बे जे मेडिकेल साइन्स रौमारियाव जानांगौआबो बेबो केन्सेल थांबाय। थिग बेबादिनो sports authority of India centre at Udalguri, जे उदालगुरियाव स्पर्टस अथ'रिटि अफ इण्डिया दानांगौमोन, नाथाय बे स्पर्टस अथ'रिटियाबो माने अलरेडि नर्थ इस्ट रिजियनाव इम्फलाव दंखायो। दा बे हिसाबै सेकेन्ड टाइम नर्थ इस्टआव जाला जाहैबाय। दा बे हिसाबै माबायाव जेनाखि स्पर्टस अथ'रिटि बाक्सानि चिराङाव उदालगुरि बाक्सा चिराङाव जानांगौमोन, दा बेबो जाला जाहैबाय। National sports university academy at Udalguri बेबो जालिया। दा बे रोखोम माने मोनसेनि उनाव मोनसे गासिबो एकर्डआव सोनाय बाथ्राफोरखौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ डिनाइ खालामफिनजोब्बाय। Ministry of development of north eastern region डनारनिफ्राय बड'लेण्ड guest house बेंगालुरुआव बानायनांगौ खोथा दंमोन। बेंगालुरुआव बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनायनि एकर्डआव दंमोन, नाथाय बेखौबो दा होनबाय जे माने बेनि थाखाय जेबो गभर्नमेन्टनाव माने दा पलिसि गैया। दा बेवहाय होदों ओरै होदों representatives of DoNER informs that no proposal is not permissible as per the extant guidelines of the scheme as the negative आচ্ছা मरहर। दा बेबो जे बेंगालुरुआव जे गेस्ट हाउस बानायनांगौमोन बेखौबो जाला। जे बड' एकर्ड मथे बेहाय दंमोनब्लाबो बे जिनिसा not be consider, बेखौ कनसिडार खालामनाय जाला होननानै बुंनाय जाहैबाय। थिग बिदिनो रेलवेनि दाबा बानायनायनि कारखाना बानायनाय खोथा दंमोन हा MOS आव railway coach factory in BTR area annexure 3 आव बे जिनिसा दंमोन, नाथाय बेखौबो अलरेडि निउ बङाइगावआव दंखायो होननानै आरो बेनि थाखाय 125 कौटि अलरेडि बाहायनाय जाबाय। दा बे हिसाबै BTAD एलेकायाव आरो गोदानै बेवहाय बानायनांगौ गैला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ क्लियारिफिकेसन होबाय। गतिके होमब्ला रेलवेनि दाबा बानायनायनि जे फेक्टरि बिदोंमोन बे दफायाबो नाल एन्ड भइड जाहैबाय। थिग बेबायदिनो जोङो नुनो मोनदों नेशनेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि उदालगुरियाव जानांगौमोन, बे जिनिसाबो अलरेडि NIT आ कासाराव दंखायो। दा बे हिसाबै बे उदालगुरियाव NIT आबो सम्भब नंला। दा बे रोखोमनो जोङो नुबाय जे गोबां दाबिफोरा जायफोरखौ MOS आव होदोंमोन बे MOS आव होनाय BTR सुक्तिनि बे दफाफ्रा दिनै माने कार्यकरि जानायाव गैया। थिग बेबायदिनो पेरामिलिटारि आर्मियाव एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दंमोन NDFB केडारफोरखौ, नाथाय बेबो माने अग्निबिराव 125 जन सोनायनि बादै आरो माने रिक्रुटमेन्ट मोनसे पलिसि जे लानांगौ बेनि सायावबो गैया। अब्ला जों नुनो मोनबाय जे BTR नि जेनाखि दफाफोर बे दफाफोरा मावफुंजानायाव गैला। बेनिखायनो आंथ' बुंनो सानदों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टआ मालाबाबो ट्राइबेलनिफ्राय मोजां खामानि बिसोर मावनो हाया। बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा मानो मिसलिड जायो, मानो मिसलिड जायो? बर' रायजो बिनाय सेपारेट स्टेट नङाबानो माने नोंहा सान्थियानो गैखाथारा। सेपारेट स्टेट जायोबा नों निजा गभर्नमेन्ट जायोबा नों बानायनानै लाजोबनो हायो। नाथाय जोंना प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोनहा गभर्नमेन्टनि फलिया जानानै गभर्नमेन्टजों ओरैबायदि लोगो जानाय मोनबाय, बिथांमोनहा गभर्नमेन्टआ जा खिफियो बे मथेजोंनो थांजोबनो सानबाय। दिनै फैनानै बिथांमोनहा मा नुफैखो, मा नुफैखो? नुबाय जे गासिबो थगायजोबनाय। नंखायनो आं होनो जे ट्राइबेलनि बादै जेनेरेल कास्ट मानसिफोरखौ जोङो बारा फोथायनो नाङा। जोंहा जोंनि स्टेटआव जोङो स्ट्रिक्ट थानांगौ आरो बेखौ आदाय खालामनायाव जोङो गोख्रोङै स्ट्रिक्ट मेन्टेन खालामनानैसो बिनानै लानांगौ। बिसोरखौ थाव फुननानै मालाबाबो जोङो मोजां जिनिस मोननो हाया। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ दाबो खावलायो जे जों खौसेयै बयबो ज' जानानै खेबसेबाव आरो जिहेथुके BTR एकर्डआ जेबो जाखाला, डिनाउन्स खालामनांगौ। बेखौ डिनाउन्स खालामनानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि जोबथानाय थांखि बेखौ जाफुंसार होनो सोमावसारफिननांगौ। अब्लासो जोंनि बै दाबि दाबा जायफोरखौ जोङो रायजो राजा आसा खालामदों बे जाफुंगोन, नङाब्ला जानाय नङा। दा दिनै BTR एकर्डनि जेनाखि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव final and comprehensive solution keeping intact the territorial integrity of Assam, जे आसामनि मेपखौ सिफायालासेनो बेखौ जेरै दं एरै दोननानै जे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलिउसन खालामदों बे जिनिसा बिराद गिदिर गोरोन्थि जादों। बे जिनिसखौ नोंसोर दा जोङो बयबो सिफायनांसिगौ, डिनाउन्स खालामनांसिगौ आरो एनादार मुभमेन्ट खालामनांगौ। अब्ला नङाबा जोंहा खुनु धरननि रैखाथि गैया।